लाबदा माने मा? दा लास्टाव बिथांनि बायदि नों ओरै गिदिंना होलाय, होमबानिया नों सिगां जागोन। सिगां जायो। नंगौना? दा ओंखायनो बिथाङा जेराव दोनदों जों बेयाव थाया। जोंथ' गोथै नङा ना, गोथां मानसिसो। हाग्रामा महिलारि दोननाय जायगायाव जों थागोन नामा? बिथाङाबो थानाय नङा जों दोननाय जायगायाव। ओंखायनो बिथाङा जोंखौ जुदि सानजा मोखां खालामदोंबा जों ओरै गिदिंनानै सोनाब मोखां जानाय लोगो लोगो नों बुंनाय बायदि लाबदाया बिसो जागोन, जों ओरै सिगां जागोन। रेसपन्ड जानाय जायैजों UPPL आ जेबो जाया। जोङो एनि टाइम रेडि आरो रायजो राजाफ्रानो रेडिबा इलेकसन फावसायनाय आवगायनायजों जोंहा जेबो लोब्बा गैया। दिनै गहपुराव आरो बिश्वनाथआव आरो सनितपुराव मोनथाम सुबुं गौमा लानाय जादों जोंनि हान्जानिफ्राय। गहपुराव जोङो जोबोद मोजाङैनो हाजार हाजार रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव जोङो मेलखौ खुंबोबाय आरो बिश्वनाथआवबो हाजार हाजार रायजो राजाफोरा दिनै ओंखारदों। आङो बिश्वनाथनि जोंनि बर' रायजो राजा बयनिसिमबो आइ आफा बिदा फंबायनिसिम आङो हामलायनाय बावदों। जारिमिनारि मोनसे दिन जानो थांगासिनो दङ। गावनि मानसिखौ गाव भट होनो मोनगोन। उदांस्रिनि उनाव मालाय मालाय बिजाथिनो भट होबाय, एबार गिबि खेब जोङो गावनि बिजाथिनो भट होनो मोनगोन। आरो बे ओनसोलनि फिसा फिसौ जौगालु खामानिनि थाखायबो मालायनियाव सोनारबोबाय, नाथाय एबारनिफ्राय मालायनियाव सोनारनो गोनां जानाय नङा। आङो दिनै फ्राय 4 कौटिनि बिभिन्न आसनि बेवहाय फोसावदों, जिखौ जोङो थाबैनो मावगोन। अलरेडि बे ओनसोलावबो आलारि सोरांनि थानसालि लुनो हानाय, मन्दिर गिर्जा लुनो हानाय फैसाया फैहांबाय। स्कुल जोङो अलरेडि 12 लाख बे फरायसालियाव होदों, गोबां फरायसालिफोरखौ थिग खालामबाय। दा गासैबो जौगानाय खामानि जेरै बड'लेण्डआव जादों बे ओनसोलावबो जागोन। दा बेवहाय खुनु गोनो गोथो गैया। माहारि आफादफोरनि साननाय हनायफ्राबो जाफुंबाय, हा हुनि जेंनाया लासै लासैनो जोबजोब्बाय। दा नंखायनो बिश्वनाथ ओनसोलनि जिखिनि जोंहा गामिफोर दङ बेखौ जौगानो थाखाय जोङो फार्स्ट 10 कौटि रां देग्लाय जोङो दा आं दिनै फोसावदों। 4 कौटि दा हमनाय जाबाय। बिसायख'थिनि उनाव डक्टर निलुत सरगियारिया फैनानै बे जोंनि गासैबो गामिनि रायजो राजाखौ लानानै आरोबाव 6 कौटियाव जोङो मा मा क्लाब, आइजोफोरनि अफिस लुनाय, धोरोम आफादफोरनि बायदिसिना जि जि आसनि नांगौ बेवहाय बानायनो हागोन। आरो इयुनाव जोङो बे ओनसोलनि जौगानायखौ जोबोद स्पिडआव लांनो थाखाय खामानि मावगोन। सार, बेसेबांसो सिट मोनगोन एबारनि इलेकसन? हारसिङैनो सरकार दागोन। जिथु सार हाग्रामा महिलारिया लाबदायाव दोनदों नोंथांखौ, मा बुंगोन? लाबदा माने मा? लास्टाव दोनदों। दा लास्टाव बिथांनि बायदि नों ओरै गिदिंना होलाय, होमबानिया नों सिगां जागोन। सिगां जायो। नंगौना? दा ओंखायनो बिथाङा जेराव दोनदों जों बेयाव थाया। जोंथ' गोथै नङा ना, गोथां मानसिसो। हाग्रामा महिलारि दोननाय जायगायाव जों थागोन नामा? बिथाङाबो थानाय नङा जों दोननाय जायगायाव। ओंखायनो बिथाङा जोंखौ जुदि सानजा मोखां खालामदोंबा जों ओरै गिदिंनानै सोनाब मोखां जानाय लोगो लोगो नों बुंनाय बायदि लाबदाया बिसो जागोन, जों ओरै सिगां जागोन। इलेकसननि पस्टपन खालामनो थांदोंमोन जोङो दिल्लीयाव, मा फोरमायगोन? आं मिथिया, बिसायख'थिया पस्टपन जानाय नङा। आङो सानाखै जे पस्टपन जागोन। बिसायख'थिया पस्टपन जानाय जायैजों UPPL आ जेबो जाया। जोङो एनि टाइम रेडि आरो रायजो राजाफ्रानो रेडिबा इलेकसन फावसायनाय आवगायनायजों जोंहा जेबो लोब्बा गैया।